बिसोर बिथांमोना हम मिनिस्ट्रिनो ट्राइबेल एफेयार्सनो बेखौहाय दैथायहरनो थाखाय बिसोरो दिनैनि गेजेरावहाय बिसोरो दिनै सावरायनायनि गेजेरजों बिसोर दिनै दैथायहरगोन बिनि एगेन्स्टै जोङो बयबो ट्राइबेल लाइमोन आरो जोंनि बर' माहारिनि गासैबो लाइमोनफोरा दिनै लोब लोब ज' जानांगोन आरो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय गासैबो बर' फरायसाफ्रा जोङो खोमाया फाथिनांगोन जोङो गोसो गोरबोजों जों बुजिनांगोन आरो जों बुजिनांगोन जोंनि बिरुथि जोंनि जाय बामोन जातिफोर जायफ्रा बिथांमोना जोंनि ट्राइबेल माहारिखौ मन'ग्लाबनानै जोंनि हारिखौ गादबनानै दिनै जोंखौ माबायदि सेन सानानै जोंखौ दिनै माबायदि जोंखौ हाखर खोख्लैनो नागिरदों नोंथांमोना बयबो मिथिनांगोन आरो बुजिनांगोन आरो जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो 5 घन्टा एबा 5 आवार्स जोङो बे डेमनस्ट्रेशन हाबाफारिखौ जों लानाय जागोन आरो जों जुजिनांगोन आरो बे हाबाफारिया दिनैल' नङा बेयो जाबाय थागोन आरो दिनै जों बयबो मिथिगौ जोंहा दिनै क्लास 10 नि एग्जाम दंमोन नाथाय बे एग्जामखौ जोङो पस्टपन खालामनांगौनि खाथिराव जातिनि खाथिराव जोङो जोंनि थामोनथा आरो रैखाथिनि खाथिराव जोङो दिनै ओंखारबोनानै नोंथांमोना बयबो दिनै गावनि मोन्थाइखौ रैखाथि होनो थाखाय नोंथांमोना बयबो ज' जानानै फैदों दा बिनि थाखायनो आं बयखौबो गोसो गोरबोजों खावलायनो गोसो जादों जे नोंथांमोना बयबो गोसोजों मोदोमजों जोंनि जातिखौ दैदेनलांनायनि खारनाव जोंनि जातिखौ सेफगार्ड होनांगौनि खारनाव जों बर' लाइमोनफ्रानो जों गसंथानांगोन जों ट्राइबेल माहारियानो जों ट्राइबेल लाइमोनफ्रानो जों गसंथानांगोन बे फंनैसो खोथाखौ आं बुंग्रोनाय जाबाय आरो गोबां खोथाफोर दंबावनांगौ दङ बे खोथाफोरखौ जोङो लासैनो बुंलांगोन आरो जोङो स्ल'गानखौ जोङो जागायबाय थासिगोन जोङो खुनु पयजायाव खुनु खारनाव जोङो उन जानानै जों फासयनानै थाया बे स्पष्ट खोथा नंगौना नङा लोगोफोर जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय ट्राइबेल इउनिटि लं लिभ ट्राइबेल इउनिटि बेबायदि हाबाफारिखौ जों लाबाय थागोन जेब्लासिम आसाम सरकार आरो भारत सरकारा जेब्लासिम बे एप्रुभ खालामनायखौ जेब्लासिम बातिल खालामा जेब्लासिम बोखारनानै लाया बे समसिम जोङो नैबे प्रतिबादखौ जों लाबाय थागोन गोजोन्थों बयनिसिमबो आरो जोंनि स्ल'गान आरो जोंनि डेमनस्ट्रेशन हाबाफारिया जाबाय थागोन गोजोन्थों बयनिसिमबो